दुम्बा सिखावफ्रा खाख्लौ सिखावफ्रा साला ओइ नों बानायजोबदों नामा बे गासैखौबो हो ओइ थाबायलाबायलाय थिनि बखाफ्रा वो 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 उसका बच्चा है क्या तो बच्चा है वो गिरने वाला था बिसोरखौ ओरैनो खुनला हगारो नै मासे फेवबायसो नै माथो आर्मिफोरबायदि लाइन लाइननो अ फैगासिनो दंबावो जों नै लाइननो गिदों फै Oh, ini bukannya. Oh, kasih tapion ceria mah kan lang. Nih, lidah nasi fidung. Nih, kakak lambai, ada. Tangga sentang. Nomor 2 मोनबाय नों. Nih, nomor 11. फैगासिनो दं नै दासो साला सुवादफ्रा दुम्बा सिखावफ्रा खाख्लौ सिखावफ्रा साला सबानो नोंखौ दा थावनो ए हैद नङाबा ओरै मासे दं नै खाख्लौ सिखावा ओइ लावथाय सिखाव नोंनि नामा लावथाय सिखाव जाबाय नोंनि नामा हैद नङा बुखा दानाय हाबांखौ नै दुम्बा सिखावा नै जुखाम सिखाव ओइ जुखाम सिखाव ओरै फारिनो साला जुखाम सिखावफ्रा ओइ नों बानायजोबदों नामा बे गासैखौबो हो ओइ हैया बे साला बखाया मोखां गोजाया सबाना गाबहोगारनायलै आं आइयो अन्थावथाव आइयो अन्थाव बाथाव छि उहुय नै बिसो बानायजोबदों नामा बखायालाय ओंखागौरा बेनो बानायजोबखादों बेखौ एफाबां जोलै बानायबाय नों हाब दाबो बोरायाखै अ मोख्रानि बाख्रिसो माथो बिलाय बेयाव मा जुनार दङ बे बखा थांबा नोंस्लाया ओरैबो फारि नै अन्थावथावबावलाय गोलैया मानसि बायदि ओंखायनो नोंनि जोलै नामा मा सालाय लिटला दादौसो बे सालाय लिटलासो अ जेबो जाग्रा लाबोनो मोना नोंसिनि थाखाय मोनजागौ मोनगाला नै बैयाव मा दङ मोसौ मै नामा अ सिक्रुटिया नै जिरायनानै दं वाचमेन नामा नोंलाय ओइ वाचमेन बुनि वाचमेन हा वाचमेन नों थाइनै आहार लुला लानानै सिक्रुटि नामाब्रा बिलाय